लोमजानाय लोमजानाय खारगोन। बन्दुफोर। गगा मोननाया खारो। ओरैबायदि गोखै बन्दुफोर इबो। सेस बन्दुफोर। ओइ बन्दुफोर, गरम बोथोर, ओरैबायदि गरम बोथोरा, उपाय गैया। नैया थाइजौ खाजि बन्दुफोर, मस्थ' गोखै, मस्थ' गोखै बन्दुफोर। नै उला दैया, जोंनिया उला दैया नैया बे जागोन नाखाय। बनायनो। बे गावाथ' बनायनो हायानो, हाननोबो हाया, ओंखायनो आं बनायना फैबाय बन्दुफोर। नैया नैफोरो अरिजिन मालरा बन्दुफोर, खारन ओइ बुस्थुआ जिन्दानिफ्रायसो लाबोनाय ना खाहांनाय। दा ओइ टाउनफोराव किसुमान बायना जायोना बन्दुफोर, बेफोरखौ खैदिन जानाय खैदिन जायाखै बेफोरथ' एख' मिथिया। बे दखानाव हाबबानो राजनितिक सोलिखायो बन्दुफोर। फिथाइ सामथाइया जिखुनु माल फाननो माथा थाखाय। बिजनेस लाइनाव हाबनाय लोगो लोगोनो राजनितिक बेयाव। माने नङा? बेखौ खारन फाननांगोनथ' बन्दुफोर। कारबारा आखाया। मिथिंगायाव मानसिया बन्दुफोर। मिथिंगायाव मानसिया थांना थानोबा। सोर सोर जानो फाय बन्दुफोर। मिथिंगायाव मानसिया थांना थानो। बन्दुफोर। खिनाय। हालुवा। खिनाय जानाय गिसिं। हागोन हागोन नाला नोंलाय जानाय देनजारा लुबाय है हायो एखौ नङा। बिजानुफ्रा दानलांगोन। बुस्रांनांदों। थाइसे थाइसे खाबाय बन्दुफोर, फुरा फार्स्ट बिफांनि, बेबो फार्स्ट थायहांनाय बिफांनि, बिराद जार जायो बन्दुफोर। फार्स्ट बिफांनिया, फार्स्ट बिफांनि बिथाइया खबरा फालुआ। बिराद सार जायोथ', सिगां थांजोब्बाय। सलानिया। दोहै खनसे खिदोंमोन। सेस, दा नै। खनसे खिबावबाय। गब्लंना मिथिया आं। गल जाबाय। नैया बन्दुफोर, सेस। आंलाय आसल सलानो। गिसिं जाखाबाय। ओइ नै मा रखम फैदो इनथरा। मा जागोन, र' र' थांना होबाय रुसिया। मेन मेन सलानो खारबाय। मा खालामनो आरो बास। हालुवा। सोरिया माने गब्लंखाय। साद जादों, साद जादों। रुसिया दिसिन्ट्रि जानाय रखम थांबाय, दिसिन्ट्रि जानाय रखम खालामदो। दोहै खनसे खिदोंमोन, दा खनसे खिबावबाय, आं दुरबल जाबाय। आं आंलाय दुरबल। दिसिन्ट्रि जाखाबाय, बे रखम लाइनाव थांबाय आरो। बुस्थुआ काहिनिया। काहिनिया। थारैनो बेफार फालांगिया राजखान्थिनि बाहागोआव गोग्लैयो नामा बुन्दुफोर? फोरमायहर जाय जाय मोनथियो।